मेरिगाव थांनो फैलायबाय लोगोफोर नै जोंना बिथांमोना बिराद बुरजा दं 22 जन दं 22 जन फंबाय दार्जिलिं मेरिगाव फैनानै बा दार्जिलिंआव फैनानै माबायदि मोनदों दार्जिलिंनि बाथ्रा बुंबानो बोरैबा बोरैबि मोनखायो आं एकदम ना गुसु सुहाबलायनाय मुस मुस एखेबारे बरिया जै हाबैबाय आरो गाहायाव ओंखारबोनो बाथावथाव थान्दा बरिया आसामाव थांदो ओरै जाला जोमसैलाय औ मोखांमोना नानेखा जासिगोनलाय ना हा माथो दाथ' नानेखा गैथ'वानो आंनाबा थान्दा नालाय थाम्फैल'सो हरदों बे उन्दुनायाव मुसारि गैया नालाय एसे अरबाय थाम्फैया थेवब्लाबो एसे खम आरो गुसु जायगा नालाय थाम्फैयाबो खम आरो अके मोजां दे दा माबायदि नुयो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय नोंथांमोना गोलोमदों नामा मेरिगाथ' थान्दासो थारमानि मोनहैथ'वाखैना आधा किल'मिटार दंबावो बारा गोजान गैला नायलांबाय था लोगोफोर बिथाङा दा बरफखौ माबायदि दांगोन बरफखौथ' आं ओरैबायदि हमदां हागोन गोजौआव थांबाय बरिया थ्रोब बरिया आसामाव लानानै थांगोन नामा लानानै थांगोन खर'सायाव दोनना उन्दुहैबाय थागोन आसामाव अके नायलांबाय था बिथाङा जोंना आगैया आंनिनो फंबाय बिथाङा मा बरफखौ मालाय सोनानै लांगोननो बेगाव ओमफ्राय सोनानै लांनानै खर'सायाव दोननानै उन्दुहैगोननो बिदिबा नायलांदो बरफखौ बिथाङा माबायदि सोयो नायलांबाय था ओइ आब' नों दार्जिलिंआव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों दाथ' बरफ जायगायाव थांगोन आरो नोङो बरफआव थांनानैहाय बरफखौबो लांफागोन नामा सादोराव बोननानै लाफागोन सादोराव बोननानै आरामसे खरसायाव लानानै बिखायाव लागोन उन्दुगोन आसा अके जागोन दे नोंथांमोना नायलां बिथांमोना दि सोरबाया मा होनो मनायाव बेगाव सोगोननो सोरबाया सादोराव लागोननो नायलां नोंथांमोना आंथि बहा लागोनथाय आं दायो सहैबासो मोनथिगोन साहा बागान मोनबायहाय नै साहा बागान मोनबाय नै बेसेबा गिदिर साहा बागान हाजो मोनबाय थांगासिनो दं लोगोफोर नै नुदों लोगोफोर नाया नै दार्जिलिं मेरिगाव दं बे नाया बरिया आयै मेथाइ हरनांगौमोन मेथाइ आयै बेखायनोथ' मुरि फानो ओइ मेथाइ लाबोलाय मेथाइ लाबोयो गारना होफैलै मुरियाव मुरि आयै सनाफोर मोनजादावग्राखायनो इहाय फैबाय थायो इसोरो मानसिखौ नेखायो हरदो दान माखौबा दानना हो बिराद लेखा लोगोफोर नै फुख्रिया गिदिरैनो बिराद गिदिर नै फुख्रियाबो ओरैबो नै जेरैबो आरो नै ओरैबो बिदिनो ब्ले नुदोंना लोगोफोर आं आवगायावबो खोन्थाखांबायना लोगोफोर नोंथांमोननो भिडिअआव आरो नेक्स्ट नै दा सेकेन्ड बार फैबावनाय जाबाय मेरिगाव नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर गोराय गराय लोगोफोर बरिया लोगोफोर नै गाखोफेरनो मोनै जायगाफोरखौ गाखोदों बरिया बाथौनि अननायजों दिनै दार्जिलिं नुफैबाय दिनै मिरिक जायगा नुफैबाय हाजो जायगायाव बरफ जायगा थान्दा ओइ माबायदि मोनदों मोजां मोनदों गोसोखौ थैनि सिगां खनसे नुफैफेरबाय आरो बावनाय नंला आरो फैगौ समफ्राव नुफैबावथों इसोरनि अननायजों आब' फुंजानि अननायाव बोराइ बाथौनि अननायाव फुंजानि अननायाव मोजां समायदों
निथिया खुसि मोनथारदों न'खौनो बावदबलायदोंदां फाग्लि गारमाया गैला गोदोबाय मेथाइ खननानै आर'ज लानानै जों लोगोफोर नोंबा जाया मामा जों बेरायनो फैफा मालाबा थांनोबा आरो बांलादेशआव थांबावगोन बाय बाय नायलां लोगोफोर बाय बाय नङा लागाव बरिया आं दांबाय आखाइ ओइ मोजां मोनदोंना मोजां मोनदों जायगा नुनानै बरिया दार्जिलिंनि सना खेबसे नुनायाव जों गोसो बोरबाय खेबसे नुनायावनो गोसो बोरबाय जोहोलावखौ अराय जिउनि मोदाय महर नै नों अनजालि क्या हो गया मेथाइ खनना जाजा खालामनांबाय थायो बावलायलाङो जोंहा बिदियाव मेथाइखौ फोसावबायसा मानसिया जेब्लानि खनाबो जाला मेथाइ गाथ्रा मोनासै सना नों जारौ लाबाय आंनि जारौ सना नों जारौ जोंनि जारौ आंजों समायफ्लेनाय जोंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ नै थांफिननो ओंखारबाय लोगोफोर गार्डेन न'नि बेयाव हाबनो मोनासैना जोङो बाव हाबनो मोनासैना मा हाबबावनो मानो थाबायफिनबाय गारियाव गाखोफिनसै माबेबा जिनिसबो लानोसै लोगोफोर एसे सिन बायदि नैबेबो मोजां ना बेगा आं बेखौसो फसायबावबाय दे बोरैबाबा दे औ फैसा लानो बेखौ लानांसिगोनहाय